मायो हा देखायलाय चिकेन रल चिकेन रल गोथाव ना ओइ नै थुख्लुआ जोंना बायहेरायाव दं नों जाहैदों ओइ आंखौ नोंसो नायनो फैदों नोंसो जाहोलांनांगौ आंलाय मानो जाहोनो जोंना थुख्लुआ बायहेरायाव हारसिं बेचारा बैगोमाया बिदि जागासिनो नै सिङाव आं गैयिखाय बाहायख्रेबथारबाय आंनि थुख्लुखौ ओइ नै सुलायबावदों आं दिनै माला सुवा दहाय ए फुङाव दे जागोरदो होमबा खथ्थ' मोजां सुगारदों आङो अनदों सुनानै दैजों सुनानै सिखौ सेबनै सुगारबाय आरो गोरानजों होबाय कालारा दुलुलायगोनहाय नों इदि फुराबाय थानांगौबा नङाबा फट'खा थायोना दैनि गोथावथार दा